बे फोरमायदोंदि दिनै बर' हारिनि थासारिया मोजां नङा। गोदो गोदाय जेरैबायदि जोंखौ नासयमोन, दिनैबो बे जोंनि थासारिया। आं बुंनोसो नागिरदों, लाजिया नामा दिनै प्रमद बर' बिथाङालाय? मानो दाबोनो फैयाखै, मानो दाबोनो थाङाखै? आं बुंनो सानदों दिनै बिस्वजित दैमारि बिथांखौहाय, मा बिथाङा लाजिनाय गैया नामा? आंनि मथेब्ला गर्जन मुसाहारिया जुदि दिनैनि दिनाव बिस्वजित दैमारिनि जायगायाव मोनब्ला आङो रिजाइन होगौमोन, आङो स्पिकार पदखौ रिजाइन होगौमोन, आङो एमएलएबो जायामोन, आङो एमसिएलएबो जायामोन, आङो इएमबो जानाय नङामोन, आरो आङो प्रमद बायदि सिएमबो जानाय नङामोन। दिनैनि बे बर'नि गिलु अलखद, बे थागिबि बर' इन्डिजिनियास कमिउनिटिया मारै होखारजाखो? एसेबां गाज्रि जाथाया जालांबाय, मोनसेनि उनाव मोनसे जागासिनो, आरो जाबावगोन, आरो जाबावगोन। रोखा रोखा बेलेन ब्लकनि बिथांमोना बे बर' हारिया आरो ट्राइबेल हारि फरेस्ट दुइलार्स एक मथे बिथांमोना थानो मोनो। बावहायबो बिथांमोनजों सावरायाखैमोन नामा? एसेमब्लियाव बिथांमोनजों सावरायाखै नामा? खोन्थायाखै नामा जे बेनि बर'फोरखौ जों होखारनाय जासिगोन? बर'खौनो होखारदों, गुबुन हारिनि गिदिर गिदिर बिल्डिंफोरखौ होखाराखै। बिथांमोनाबो बेआइनि भाबै दङ। बे मा फोरमायदों? बे गोदो गोदाय बै समावहाय बर'फोरखौ इउनिभारसिटिफ्राव थाङोब्ला एसामिसफ्रा नासयनाय, हस्टेलफ्राव थाहैयै, जानाय लोंनाय हटेलफ्राव दै लोंहोयै गिलासफ्राव, बेनिख्रुइ गाज्रिसिन अबस्थाया माथो दिनैनि दिनावबो जाबाय। बिटिसि एकर्डनि उनाव जाबावबाय, बिटिआर एकर्डनि उनाव जाबावबाय। जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा दिनै एसेमब्लियाव एमएलए महरै गिदिर गिदिर रल लानानै दङ। सोरबा बिस्वजित दैमारि बायदिया दिनैहाय एसेमब्लियाव स्पिकार, प्रमद बर' बिथाङा दिनैहाय बिटिसिनि सिएम जानानै दङ, बिजेपि गभर्नमेन्टनि एलायेन्स। बेखायनो आं दिनै खावलायनो सानदों, सासे बर' जानानै, सासे कंग्रेस हिसाबै नङा, सासे बर'नि थै गोनां बर' बिमानि फिसा हिसाबै आं दिनै आंनि बिदा फंबाय, आंनि आंगो लोगो आन्दलनकारि प्रमद बर' बिथांखौ बुंनो सानदों, बिस्वजित दैमारिखौ बुंनो सानदों, लरेन्स इस्लारि फंबायखौ आं बुंनो सानदों, बर'नि दैदेनगिरि, बर'नि एमएलए, एमसिएलए, एमपि बिथांमोनखौ आं बुंनो सानदों, बिथांमोना दिनै बबाव थैनानै थाखो? थारावनो आङो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जानानै आंजों लोगोसे दङ ट्राइबेल सेल क'क्राझार डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आरो लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्ट कंग्रेस कमिटिनिनो साधारन सम्पादक, जेनेरेल सेक्रेटारि हाबिल। गासै नायगिरि नोंथांमोननिसिम कंग्रेसनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिग्रोदों। दिनै जोङो बे प्रेस मिटखौ बेनिखायनो लानाय जादों जे थांनाय 21 थारिख खालि, बे दाननिनो 21 थारिखआव जे सियालसाख' बेलथलानि जे बिराद गिदिर मोनसे जाथाय जालांबाय, जेरावहाय बर' फिसाफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो, आबै आजौनि समनिफ्रायनो बै जायगाखौ गिबि गिबि फोसाबनानै थाबोनाय, आरो बे जायगाया गमामायैनो जों दिनैनिसिम मिथिनायाव बियो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि एरियानोमोन। दा बिथांमोनखौ जेबो प्रायर खबर होआबालानो आसाम सरकारा, अर्थात डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गभर्नमेन्टआ बुलडजार, जेसिबि, पुलिस, आर्मि, सिआरपिएफ लानानै जे बिथांमोननि न' बांखौ सिफायनाय, धोन सम्पति लेथेर फेथेर खालामनाया दिनैनि दिनाव खोब दुखु गोनां आरो गाबथावना आरो बुंख'नो हायै, फोरमायख'नो हायै बर' जाथिनि मोनसे गेदेरथार अलखद होननानै सानो। दिनैनि बे 21st सेन्सुरियाव हब्रा हब्रा अख्रां गावजासे बै समनिफ्रायनो खन्थाइगिरि महरै खन्थाइजों बर' हारिखौहाय सिखांदो फोजादो होनबोनाय चरन समर ब्रह्ममोननि अबदान, रुपनाथ ब्रह्ममोननि अबदान, गुरुदेब कालिचरणमोननि अबदान, बे हारिखौ गायसननाय, पिटिसिनि हब्रानाय, एनडिएफबि आरो एबसुनि दावहा नांनाय, बेनि उनावबो जे दिनै बे बर'फ्रा लेथेर फेथेर सेरखाय बेरखाय जाफिनबावबाय, बेखौ बे जाथाया दिनैहाय बर'फोरखौ निस्सय सिरि जाहाथ सिरि मोनहोदों आरो फोजाखांबोदों जे जोङो दिनैसिमबो बर' हारिनि थासारिया, बर' हारिनि थामोनथाया रैखाथि गैजायै। गोदो गोदाय बै समावहाय बर'फोरखौ इउनिभारसिटिफ्राव थाङोब्ला एसामिसफ्रा नासयनाय, हस्टेलफ्राव थाहैयै, जानाय लोंनाय हटेलफ्राव दै लोंहोयै गिलासफ्राव, बेनिख्रुइ गाज्रिसिन अबस्थाया माथो दिनैनि दिनावबो जाबाय। बिटिसि एकर्डनि उनाव जाबावबाय, बिटिआर एकर्डनि उनाव जाबावबाय। जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा दिनै एसेमब्लियाव एमएलए महरै गिदिर गिदिर रल लानानै दङ। सोरबा बिस्वजित दैमारि बायदिया दिनैहाय एसेमब्लियाव स्पिकार, प्रमद बर' बिथाङा दिनैहाय बिटिसिनि सिएम जानानै दङ, बिजेपि गभर्नमेन्टनि एलायेन्स। दा बिथांमोन बायदि थासेयावबो दिनै जे बर'फोरखौ लेथेर फेथेर फुटबलजों ओरै जोलाय ओरै जोलाय जोनानै ओरै गल सोलाय ओरै गल सोलाय सोनाय बायदि दिनै सोगासिनो दङ। बे जाथाया खोब गाज्रि। बेखायनो आं दिनै खावलायनो सानदों। सासे बर' जानानै सासे कंग्रेस हिसाबै नङा, सासे बर'नि थै गोनां बर' बिमानि फिसा हिसाबै आं दिनै आंनि बिदा फंबाय, आंनि आंगो लोगो आन्दलनकारि प्रमद बर' बिथांखौ बुंनो सानदों, बिस्वजित दैमारिखौ बुंनो सानदों, लरेन्स इस्लारि फंबायखौ आं बुंनो सानदों, बर'नि दैदेनगिरि, बर'नि MLA, MCLA, MP बिथांमोनखौ आं बुंनो सानदों, बिथांमोना दिनै बबाव थैनानै थाखो? एसेबां गाज्रि जाथाया जालांबाय, मोनसेनि उनाव मोनसे जागासिनो, आरो जाबावगोन, आरो जाबावगोन। रोखा रोखा बेल एन्ड ब्लकनि बिथांमोना बे बर' हारिया आरो ट्राइबेल हारि फरेस्ट दुइलार्स एक मथे बिथांमोना थानो मोनो। बावहायबो बिथांमोनजों सावरायाखैमोन नामा एसेमब्लियाव? बिथांमोनजों सावरायाखै नामा, खोन्थायाखै नामा जे बेनि बर'फोरखौ जों होखारनाय जासिगोन? बर'खौनो होखारदों, गुबुन हारिनि गिदिर गिदिर बिल्डिंफोरखौ होखाराखै। बिथांमोनाबो बेआइनि भाबै दङ। बे मा फोरमायदों? बे फोरमायदों दि दिनै बर' हारिनि थासारिया मोजां नङा। गोदो गोदाय जेरैबायदि जोंखौ नासयमोन, दिनैबो बे जोंनि थासारिया। आं बुंनोसो नागिरदों, लाजिया नामा दिनै प्रमद बर' बिथाङालाय? मानो दाबोनो फैयाखै, मानो दाबोनो थाङाखै? आं बुंनो सानदों दिनै बिस्वजित दैमारि बिथांखौहाय, मा बिथाङा लाजिनाय गैया नामा? आंनि मथेब्ला गर्जन मुसाहारिया जुदि दिनैनि दिनाव बिस्वजित दैमारिनि जायगायाव मोनब्ला आङो रिजाइन होगौमोन, आङो स्पिकार पदखौ रिजाइन होगौमोन, आङो MLAबो जायामोन, आङो MCLAबो जायामोन, आङो EMबो जानाय नङामोन, आरो आङो प्रमद बायदि CMबो जानाय नङामोन। दिनैनि बे बर'नि गिलु बालु अलखद, बे थागिबि बर' इन्डिजिनियास कमिउनिटिया मारै होखारजाखो, मारै होखारजाखो? बेनि साखाथिनि बिल्डिंखौनो दिनै जेबो खालामाखै, मानो बे गरिबफोरनि न' बांखौसो होखारखो? फोरमायदों, बियो फोरमायदों दिनै बर'फोरखौ हिमन्त बिश्व शर्माया बे गुवाहाटी नोगोरनि खाथि खालायाव दोना, गासैखौबो होखारजोबगोन, ट्राइबेलफ्रा ट्राइबेल बायदि गोदाव सोराव थानांगौ होननाय बायदि। दा बेखायनो जोङो गासै बर' हारियानो सिरि जात सिरि मोननांगोन, जोङो बयबो खौसे जाफिननांगोन, जोङो बयबो मोनसे आवाजजों बुंनांगोन जे बर'नि थासारिया गोदो जेरै दिनैबो मोजां नङा। दा बेखायनो आं खावलायनो सानदों, कंग्रेसनि जानानैबो आरो बेक्तिगत जानानैबो बर' फिसा हिसाबै जे साफ्रोमबो बे बर' नायगिरि बिथांमोनहा ज' ज' फैनानै जोङो मा पलिटिकेल पार्टि, मा माबा मोनसे मुभमेन्ट पार्टि, जयैनो जोङो दिनै क'क्राझारनिफ्राय लानानै एखे उदालगुरिसिम मोनबा जिल्लायाव जोङो गोब गोब बे माबा सियाल साख'नि जे उच्छेद न' बुफायनायखौ लानानै जोङो एखेबारे रेलि खालामनांगौ, मास रेलि खालामनांगौ, आरो आसाम गभर्नमेन्टनि बेरेखायै गसंनांगौ, बिजेपि गभर्नमेन्टनि बेरेखायै गसंनाय, हिमन्त बिश्व शर्मानि बेरेखायै गसंनांगौ। नोंथांमोना दाबो सिनायाखै नामा? बर'फ्रा दिनैबो बुजियाखै नामा? हाग्रामा बिथाङा दिनैबो सिनायाखै नामा हिमन्त बिश्व शर्माया सोर? प्रमद बर' बिथाङा दिनैबो सिनायाखै नामा हिमन्त बिश्व शर्माया सोर? जे हिमन्त बिश्व शर्माया ट्राइबेलफोरखौ मोजां मोना, बिथांमोना जेसेबां जेसेबां मुस्लिम माइनरिटिखौ सुखुवा सैया बांलादेशी होनो, एसेबां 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 डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिनि बिजेपि बाहिनिया बर' ट्राइबेलखौ सैया, बर' ट्राइबेलफोरनि मोजां जानायखौ लुबैया, बर' ट्राइबेलफोरा गरिब दुखिया नेहात जानांगौ, हाग्रायाव खारफिननांगौ, अस्त्र हमफिननायखौ बिथाङा लुबैयो, आरो सैमा अमाफोर बायदि हाग्रायाव गावथारनायखौ लुबैयो। नोंथांमोना नायदो दिनै आलफानि अबस्थाया मा जादों। दिनै दिन सानफ्रामबो थांगासिनो दङ, बिसि फिसायबो थाङो, सेंग्रा सिख्लाबो आलफायाव जयेन जाहैयो। जेब्लानाखि आलफानि खोथाया बुङो आसामनि गिबि मन्थ्रि, आसामनि मुख्य मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मालाबाबो होना खुथुर भाखारे खुथुर हाथेरि आलफा शिक्षा दिया हबो होनफेरदों नामा? मालाबा होनफेराखै। नाथाय NDBआ जेब्ला सोरबाया ULB जायोब्ला, सोरबा NLB जायो, एखेबारे लोगो लोगो हमगोन, एरेस्ट खालामगोन, दाउ अमाफोर बायदि गावगोन। बेहायनो फोरमान जायो जे हिमन्त बिश्व शर्मायाव बर'नि थोबसेबो थरथिंसेबो अन्नायनि जायगा गैया बिथांनि बिखायाव। बिथाङा सैया, जोंखौ गावथारजोबनो बिथाङा साजायगासिनो दङ, जोंखौ हा गैजायै खालामनोसो साजायगासिनो दं। दा बेखौ मिथिखा हखा जुदि बर' हारिया सिरि मोनाबा, जोंनि पलिटिकेल सुबिदा बायदि सुबिदा बायदि पलिटिसियानफ्रा जुदि बेखौ बुजियाखैब्ला जोङो हारिया गोदोबाय। बेखायनो बिथांमोना मा मावो मा मावा, बबे पार्टियाव थायो बबे पार्टियाव थाया, बेजों जेबो खोथा गैया। गासै बर' रायजो राजा छात्र सन्था संगठनफ्रा, बर' माहारि आफादफ्रा ज' जानानै बेबायदि धर्नाखौ खालामनांगोन। क'क्राझाराव रेलि लानांगोन, चिराङाव रेलि लानांगोन, बाक्सा तामुलपुर अदालगुरियाव रेलि लानांगोन, आरो बेनि हेंथायै बुंनांगोन जे जेराव दङ बे बर' फिसाफ्रा, सियाल साख'नि बेलथलनि बर' फिसाफ्रा बाहायनो थानांगौ आरो बावहायनो न'खौ लुफिननानै होनांगौ। बेनो आंनि दाबि आरो बेनो दिनैनि कंग्रेसनि दाबि। खुलुमबाय रायजोफोर, thank you.